बीजेपी पार्टी आकर महाराष्ट्र हम जगह ती प्रमथा फाइनार नो खाबाय खुबाय लाम सगो बीजेपी पार्टी आकर महाराष्ट्र हम जगह ती प्रमथा फाइनार नो खाबाय खुबाय लाम सगो তিনি ম শ্রীনিবাস কাঁঠাল বাড়ি এডিসি ভিলেজ চিনি কোলাই চাম্পাওয়ার এডিসি কনস্টিটুয়েন্সি তাই অ্যাসেম্বলি বা আম্বাসা অ্যাসেম্বলি কনস্টিটুয়েন্সি और চিনি ব্লক প্রেসিডেন্ট তাই চিনি ব্লক नि ভাইস প্রেসিডেন্ট সেক্রেটারি रो চেয়ারম্যান रो दङ তাই চিনি বুরিनि स्टेट भाइस प्रेसिडेंट ताई बुरी चेयरमैन जो ताई लिडार्स दङ गौरवनि विलेज कमिटी भाइस चेयरमैन दङ गामिनि अखरा चाक्रा जो ताको बुखरक तिनि और कुथुम लाइजाक और जों इलेक्शन सिगां कग्रि थांमाने दङ इलेक्शन जुदि फेमिलि जागोलो जों और पारन बर एके माइ खबा सालायनानै बागिनाय जों कम कग्रि थांजाक गाव कग्रि मुताबिक जों तिनि और फेमिलि बुमार और तिनि ताको ताई बुखु संबाय जों और माइ खबा सालायनानै इलेक्शन पाइमाने जागोलो अ प्रोग्रामनो खायना थांतिनि और सिनि बरक सिनि ताकु काहामनो बरक बुखु काहामनो बरक पूर्वे आगिओ बिजेपि खाय दङनि सिनि ताकुनि मुंतां खमो कयनमोहन त्रिपुरा बिनि तुइ फांबाय न तिनि 5 फैमिली 10 बुटार सिनि पार्टीओ जॉइन खलायगा सिनि बुबग्रानि थानचानि चबाओ सिनि हायुंगो सिनि तिप्रासा सिनि बरक दफा सिनि तिप्रासा दफा अ हायुंगो खरक तिसै दङनि सिनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिनि अहानि चिनि तिप्रासानो थाङि दङनि चबानि अ थानचाव बर तिनि जॉइन खलायगा चिनि बुबग्रानि थानचानि फानो बर फाइसबायगा बर तिनि सिबि चिनि नगनि बरक तिनि चिनि बरक बैसिं हालक मानजुका चिनि पार्टीओ बरकनो बेलायखानो जों खाबाय खुबाय लामसो खातिनि बेलायखानो हामबायनो रगनो तिनि सिमिनरक सिं माइ बाक्सा तिनि दफानि सामुं खलाय तिनिबो खाबासगा सामुं खलायसिनो दो हामबाय।